long live! Long live! Long live! Long live! Long live! Long live! Kami Bubagras! Long live, long live! Long live, long live! Long live, long live! Long live! Johnny Night, Johnny Night! Johnny Car, Johnny Car! Long live! Long live! Long live! Ang tataparan long live! Long live! Long live! Bumagra ayo, lokon! Ayo, lokon! Cái chị quay thế thì chị cho cái chuyện kia. Tinitam ni bagai nara himboto khlai changlai. Sang himboto khlai man henga kai thangnani salmariwo tiari mairango sini dofane ngai sini patal kina medom sini bubagrani kaya mayarokno bo habakai rajnitikni chokranto bai bo dofana hamjagya karai bubagrani abo haimani jeng chajagya abni bagai sini simna hejamarao jeng tini morsal bikhub rally khlaijakha abo hai tangthung hainai dino bo sini dofani khoroksa sengkrak jbroi abni bagai na ang tipra hasta hayung sini 19 दफा जनजातिनि कुंथाइ बारा राखना आं साइ साइ के सानानि मुचुंगो सिनि अजरा बेलाय नांकुक माजरा जों फार्स्ट जेइ ओंखा आंगैनो थांखा ताक बर्तमान तामुंखा जों आबनो केलकुलेट खाइनो माचलि लायनाय भबिष्यत सिनि तिनांगो बानसि थांनानि बागै जों अजरानो थानसानि मारिनि बिसिंतै खाबाक्सा खा थांसाखाय जों जतन मा खाइलायनाय आसनो हामबाय अब कि नंग के पॉलिटिकल ने होजे दांगै दंनाय अब जों कोनो पॉलिटिकल या नन पॉलिटिकल जों सिनि दफानि बानसिनानि हनै जों अब जतन खाबाक्सा खा थांसाखाय जों अब हायके बिखुब रेलि खलायो जों नन पॉलिटिकल मामानि नाय थानसानि मारिनि बिसिङो थानसा तंखाय जतन सम्भव अब जों साइमानो अब सिरि सिटिनि सिमिनो इतिहासनि रायदा आगे राजतंत्र राजा रग्न सिनि ओ राज्यनो 184 जना वंश परम्पराय कायम खाइ थांका माइयानि असम्भव कुनो करै थानसा आंखाय जतन मान्नो अब स्राय स्राय केले मागो सिजाक सिजाक दं Jolly
Sini bubagrano je amahake haimani bagai bustango nukha bubagrano je amahake nosto ba bini ke bini thukti musmani bonokko khamya kamani awan bagai sini jotto tapi hunjang khai amaka sini hezamara poisa do heka ke awan bagai sing amahai kangwa te khanya lak te khai kanga sinte chobak pator thanai awan bagai sing jotusto seleng do amahai khanya te bustango amahai jodi na khai Sembus tengok teh bagus nih. Borong tidak haduma pandang luka haduma dia sebenarnya tak bikum misal kaya obno tidak tatari ke bondok kaya obno cuma ini biji biji ternyata apa bondok kaya kan tidak dia berjuta sebaik kaya kok katanya apa bo online gosip sini unlock Sini bunga botol apa ustong kai tolo samung kai tolo nani lagi numbai buba gerana ada sehingga samung dah bukan tolo patang kerja apa sojok kerja apa nak tu yai ada mana anda kerja kan Tini eknong simna Bidang Sabha ni joto tipra sarok jeng tini hezamara rongon sini tini kuai somani jora jeng tini ati musengai hamjang musengai jeng tini khada kuluka kami khado manga ke jeng luka tiari mairango tini borok no tini hani buka no belegane bo hanang bilang kaga borose bo latirika kuki musuka ama belegane sele mai jabo tini borok ngai tini buka no bade kemani jeng omohai dong no jeng sojongnya nugui jeng sojongnya awan bagai jini sinam tani joto jini bukung barok jeng abono khado bunugo mohai jate jirango bote ta khaito mohai jodi debo khaino jodi kebo saus tonggai bini bo bibotong na bo mawan chungnai han bagai jeng jara bukung barok jeng te mohai kai dira tongria buak jang jodi kebo mohai kai saus prukangai bo mawan chungnai hamgai bo jini hari buakra awan bagai jeng bono tago koyo torok BJP ni chukli bai buni hani chukli bai torok mohai samung ta kai di ko bele
बेखायनो जोंनि बर'नि बागै अबमान दङ अबमान हारि नरक खारन गखाय जों जतन बुंफारा जों जतन थानचा आनबाय फारे नों आगुनि जरा दंखौ नों सिंबाय फारे जों जोंनि बर' दफा जोंनि बुबा ग्रा जे जों लगरि जमानि बर' जों लगरि नाय समायना आंखौ सय आंखौ करनो मुथाका তিনি কি যে সমজাং লিং তং মানে মো পলিটিক্যাল দেখাইজক তং নন পলিটিক্যাল और कुनो पॉलिटिकल करे जाबो मो कुनो पॉलिटिकल जाबो मो गका चिनी हानि बुबाग्रा न लाठिरि का माने न चिनी बरनो लाठिरि मसे क्लायो चिनी बुकुं पारा बरनो लाठिरि मसे क्लायो अन बेगैसे जतो चिनो सिनाम चाइनि चिनी एक नং सिमना विधानसभा केन्द्रनि जतो तिब्रा सारक तिनि जों बेलेखेनो खादुवा फुनुका जलिमा फुनुका मन पाल जे बुबाग्रानि हामबाय बुबाग्रानि मिसिनियो जेबाबे बिजेपि नि जे कर्मी रक जेबाबे मान खायका जेबाबे लाठिरिका फुकि मुजिका आबरमो जों बेलेखा नासिलेका दै सेलेंका आं साकसा लाबलासिका तांगे हिंगे आ जे संनाय रक आबो चिन्ति प्रादफानि बरक माबांसे फियाबा आ लाठिरि बायै सबायै जखनते बरक नगो किबि बरकनि वानजि बसंनि बरक फायै बनो खुमालाबो फायका खूब खाता ना बिया बांसा लायो ननो खा खुमालारि वाया कय बरम नि खामाना नों कुजुं साका थामानि कय ताकक दै बुजों आबो तन साइमानो जों आबन बागै नासिलाव जे जिनि बुबाग्रानो जे जिनि 184 बसं जे कुजुं जिनि बुबाग्रानि जिनि टिपास जिनि लाइफ मानो तुइ तुलाय जे ति बुबाग्रानो जे अबो हायके मान खामानि जों बेलेकानि सेलेंगो अबो हायके जदि नेक्स्ट टाइम खायका गंगाय जों तेबो आन्दोलन खायन बागै सबा खायन बागै जों रेडी तंनाय हायछि सिनाम चाइनि नों गरा जा सिखलाङै ताइ जत सिनि तिब्रा हानि बर' दङ तामा मेसेज नामसो आं तिप्रा सांगै आं अबन थानामो दंगो जतन ताबो बुबाग्रानि लाइफ मानो साइमानो बुबाग्रा तामो सामु खलाय दं साइमानो पलिटिकल जे सबन खलायमानो नों बिजेपि सिपिएम आइएनपिडि बिजे सबन खलाय दं दे हाइपानो ब फरकसा सिनि तिप्रा सानि बुबाग्रा आ बुबाग्रा सिनि लाइफ मा अ लाइफ मानो लाठिरिका मानो तिप्रा सानि इतिहास न लाठिरिका आबो हायके जदि लाठिरि वइ तंग हांके बुबाग्राना जदि आबो हायके मान सेस खलायका हांके जों साराति तिप्रा सारक रेडि नाय फाइखेनि बागै आं अबन कयनामो तुंगो ते जद खाने खावान तो तंगाय ताकते बुकक तंगो कयनामो तुंगो नर जद रेडि इंगे हादे बुबाग्रा बाय जों लगिरि बाय बुबाग्रानि जे वान टु मानि जे मक्ति न जों खलायानो हामबाय जों जे तिप्रा सा दफा ओंगै उसुकांगो बुबाग्रानि मां काया सरामै बुबाग्रानो लाठी उस्ता बिनि कपालो कक हामिया बाय कक सित्रा सयै अम हायके जो अपन खायका सिनि बुबाग्रानो जों तिप्रा सा दफा ओंगै जों आसे काय दुखुनाका आं उसुकांनि सिमे थुइबा मुक्ति थाnya चावै बतत्रा लाया आं आसे काय जलेखा आचि मलां हिजंनाय चिमलां चन्द्र हरे जमातिया बुबाग्रा केबनो जमातिया देबरमा हने प्रसुर खायाको आ चन्द्र हरे जमातिया हिंजांनायनो जेफ्रो लकडाउन तिप्रा चलि दङ आ चन्द्र हरे जमातिया ना बेंगलोर ने हयते बुबाग्रा ब बिनि रां बाय खाय बर तिरप्रावा तुबि हायका ए ज बतुइ हायमा न पगै वानसारंने हुचकाने चुकलि खनावै ब बुबाग्राना एमन कपमान रांनि बागै ब अपमान खायका जों आबनि बागै जों सिनि तिप्रा हता फरक आसुकै तंगै मालिया थुइ तंग मालिया चाइ तंग मालिया जों सिनि असिमना केन्द्रनि जों जत्त तिप्रासा बुरै चला बुरा बुरै जतन हंखरिमा हायका तामनि हिंकाय बुबाग्राना ब आसुक अपमान खायका चन्द्र हरि जमाते नना आं साना मुसंगो नों जदे खमरा तंग हाकाय सिनि असिमना केन्द्र हान्या नुकजाक फादे नना नों अजागानि बेकराइन को नों मालां ला अब हायकाय बुबाग्राना अपमान खायमाने पाताल कन्या नों बा हुसियार काटं दे नों खमता तंग हाकाय निने पुलिस प्रशासन तिरप्रा बुसक तंग तो बवाय सिना असिमना केन्द्र नों मिटिं कासा खायफोन आं न चेलेन्ज दो जों जतन साइमानो जतन सिओ थांनाय 13 जून 2022 अमर तियारि मायरंगो बिजेपिनि चुक्लिबाय बिजेपिनि उस्कानि बाय थायो आरो चिनि हानि बुबाग्रा चिनि खानि बुबाग्रा चिनि दफानि बुबाग्रा बिनि मांपली सगै बल जुता कानेवै जे लाठी मा चिंता खलायका आबो अखबो जगत केबो आबनो खावो यासगै माया आउन बागै तिनि एकदम सिमला कन्स्टिट्युएन्सिनि अरनि जे तिप्रा सारक आबनो जों कन्डेम खायो आबनो जों प्रोटेस्ट खायो आबनो जों सेलेङो आबनो
যে স্টিকেট খাইনে রক যে প্ররোচিত খাইনে রক সারাই সারা जों साइमनो एक नम्बर बीजेपी और मैं जों बीजेपी रंग सानाय नरक अमहाय दफनो सिकांना बागै त्रिपुरा सानो अरै परै खाइने बागै कोनो स्टिकेट ताखागि प्ररोचना ताखा kami baba Tini tam ni bagai nara himboto khlai changlai जों हिमबट खालाय मान हेंगाखाय थांनानै सालमारिओ तियारि माइरांगो सिनि दफाने ओंगै सिनि पातालकिना मेडम सिनि बुबाग्रानि काया मायारकनो ब हाबकाय राजनीतिकनि चक्रान्त बाय ब दफाना हामजागिया कारै बुबाग्रानि आबहाय हायमानि जों जाजागिया आबनि बागै सिनि सिमना हेजामाराओ जों तिनि मर्साल बिखुब रेलि खलायजाखा आबहाय तांथुं हायनाय दिनो ब सिनि दफानि खरकसा सेंग्राक जोब्रै आबनि बागैना आं त्रिपुरा हास्टा हायुं सिनि 19 दफा जनजातिनि कुंथाय बारा राखना आं साइ साइके सानानि मुसुंगो सिनि अजरा बेलाय नांकुक माजरा जों फार्स्ट जै ओंखा ओंगैनो थांखा ताक बर्तमान तामुंखा जों आबनो केलकुलेट खायनो मासलि लायनाय भबिष्यत सिनि तिनांगो बानसि थांनानि बागै जों अजरानो थानसानि मारिनि बिसिंतै खाबाक्सा खा थांसाखाय जों जतन मा खायलायनाय आसनो हामबाय अब कि नंग के पॉलिटिकल ने होचे दांगै तंनाय अब जों कोनो पॉलिटिकल या नन पॉलिटिकल जों सिनि दफानि बानसिनानि हनै जों अब जतन खाबाक्सा खा थांसाखाय जों अब हायके बिखुब रेलि खलायो जों नन पॉलिटिकल मा मानिनाय थानसानि मारिनि बिसिङो थानसा तंखाय जतन सम्भव अब जों साइमानो अब सिरि सिटिनि सिमिनो इतिहासनि रायदा आगे राजतंत्र राजा रग्न सिनि ओ राज्यनो 184 जना वंश परम्पराय कायम खाय थांका माइयानि असम्भव कुनु करै थानसा आंखाय जतन मान्नो अब स्राय स्राय केले मागो सिजाक सिजाक दं Cái gì?
sini bubagrano je amahake haimani bagai bustango nukha bubagrano je amahake nosto ba bini ke bini thupti musmani bonokho khamya komani awon bagai sini jotto tapi hujang khai amaka sini hezamara poison do heka ke awon bagai sing amahai kangko te khajani plak te khai kanga sinte soba kotor thanai awon bagai sing jotusto cheleng do amahai khanya te bustango amahai jodi na khai kanga ke sembus tango te bagong nai Haduman panda Jadi mairang lo Siapa tahu jadi kembali Jadi bubagrano hanang dirang kaya Kono jutani malakani woi Kono lathi daru woi Ini je Cara tirpa mo foto nari Foto tanai ro Wadia ini Lagi tanai ro Borong tidak apa Borong tidak Haduman panda Fluka Haduman dia Semina Toto bikum misil kaya Semina tidak tatari ke bondok kaya Omna cumna Tidak biji bila Artinya nama bondok kaya kan Siapa dutan Sebaik kaya po Artinya apa Bo online go siapa Sini unlock Sini bunga botol Apa strong kai tolo Samung kai tolo Ini lagi numbai Bubagrano ada Sehingga samung tahamu kan Patang kerja apa Sosok kerja Apa nak terjadi Haduman panda kerja
তিনি একদম সিমনা বিধানসভাनि যত তীব্র সারক जों তিনি হেজামারা রঙন সিনি তিনি ছয়সমনি জরাছেন তিনি তাতি মুসুङै হামজাं मुदुङै जों তিনি খাদা खुनुका तामनि खादो मांगाके जों नुखा তিয়াरि माइराङ তিনি বরক ন তিনি হানি বুবাগ্রা ন বেলেগেनो ब हानां बेनां खागा बरसे ब लाथिरिका खिक्ति मुसुका आमा बेलेगेनो सेले माइ जाबो তিনি বরক नै তিনি बुबाग्रा बादे खायमानि जों अमहाय दं न जों सयजनिया नुगै जों सयजनिया आउन बागै তিনি सिनाम जानि जत তিনি बुगुं बारक जों आबनो खादबो फुनुगो महाय जाते थिराङो बटे ता खायतो महाय जुदि देब खायनो जुदि केव साहस दंगाय बिनिबो बिपद दंना बमा मावन जोंनाय आउन बागै जों जाना बुगुं बारक जों ते महाय खायै निरा दंलिया बुबाग्रा जुदि केव महाय खाय साहस फुनुकांगाय ब मावन जोंनाय हामगाय बचिनि हारि बुबाग्रा आउन बागै जों बनो तागो कयो धरक बिजेपि नि चुक्लिबाय बुनि हानि चुक्लिबाय धरक महाय सामुं दागायदि बेलेगेनो चिनि बनि बागै अबमान नुङो म अबमान हारि नरक कारण गगाय जों जतनो बुगुं बारा जों जतनो थानचा आउन बागै फारि नों तागबनि जरा दंगो नों सिबाय फारि जों चिनि बरक दफा चिनि बुबाग्रा जे जों लगरि जमानि बनो जों लगरि नाय समायनो आं पक्सय आं ककरनो मुताका তিনি কি যে हमजां लेलिं तंमानि म पलिटिकल देखायजक दं नन पलिटिकल और कुनो पॉलिटिकल करे जाबो म कुनो पॉलिटिकल जाबो म गगाय चिनि हानि बुबाग्रा न लाठिरिका माने न चिनि बरनो लाठिरि मासे ग्लायो चिनि बुगुं बारा बरनो लाठिरि मासे ग्लायो अन बागै जत चिनो सिनाम चाइनि चिनि एक नং सिमना विधानसभा केन्द्रनि जत तिब्रा सारक तिनि जों बेलेगेनो खादोङा फुनुका जलिमा फुनुका मन बागै যে বুবাগ্রানি যেভাবে বিজেপির যে কর্মীরা যেভাবে যেভাবে লাঠিরিকা কুকিং মুসিকা আবরণ जों বেলেগেনো नायसिलेका दै सेलेंका आं साकसा लाबोलासिका ताङै हिंके आज संनाय रक आबो चिन्तिफ्रा दफानि बरक माबांसे फियाबा आ लाठिरि बायै सबायै जखनते बरक नगो गिफ्ट बरकनि वानजि बसंनि बरक फायै बनो खुमाला बक फायका खूब खाता ना बिया बांसा लायो ननो खा खुमालारि वाया कय बरमनि खामाना नों कुजुक साका थांमानि कय बेसा कय बेखौ आबो तन साइमानो जों आबन बागै नासिलाव जे जिनि बुबाग्रानो जे जिनि 184 बसं जे कुसुं जिनि बुबाग्रानि जिनि टिपास जिनि लाइफ मानो तुइ तुलाय जे नि बुबाग्रानो जे अबो हायके मान खामानि जों बेलेगनि सेलेंगो अबो हायके जदि नेक्स्ट टाइम खायगा गंगाय जों तेबो आन्दोलन खायन बागै सबा खायन बागै जों रेडी तंनाय हायछि सिनाम चाइनि नों गरजा सिखलाङै दै जत सिनि तिब्रा हानि बर दङ तामा मेसेज नामसो आं तिप्रा सांगै आं अबनो थानामो जोंगो जतनो ताबो बुबाग्रानि लाइफ मानो साइमानो बुबाग्रा तामो सामु खलाय दं साइमानो पलिटिकल जे सबनो खलायमानो नों बिजेपि सिपिएम आईएनपीडी बिजे सबनो खलाय दं दे हाइपानो ब खरकसा सिनि तिप्रा सानि बुबाग्रा आ बुबाग्रा सिनि लाइफ मा अ लाइफ मानो लाठिरिका मानो तिप्रा सानि इतिहास न लाठिरिका आबो हायके जदि लाठिरि वइ तंग हांके बुबाग्रानो जदि आबो हायके मान समान सेस खलाय हांके जों साराति तिप्रा सारक रेडी नाय फाइट खायनि बागै आं अबनो कयनामो जोंगो ते जद खाने खावान तो तंगाय ताकते बुखौ संनो कयनामो जोंगो नर जत रेडी इंदे हारि बुबाग्रा बाय जों लगिरि बाय बुबाग्रानि जे मान समान जे मुख पिनो जों खलायानो हामबाय जों जे तिप्रासा दफा ओङै मुसुकांगो बुबाग्रानि मां काया सरामै बुबाग्रानो लाठी उस्ता बिनि कपालो कक हामिया बाय कक सित्रा सयै अमा हायके जो अपमान खायका सिनि बुबाग्रानो जों तिप्रासा दफा ओङै जों आसे काय दुखुनाका आं उसगांनि सिमे थुइबा मुखै थाnya चावै बतत्रा लाया आं आसे काय जलेखा आचि मलां हिजंनाय चिमलां चन्द्र हरे जमातिया बुबाग्रा केबनो जमातिया देबरमा हने प्रसुर खायाको आ चन्द्र हरे जमातिया हिंजांनायनो जेफ्रो लकडाउन तिप्रा चलितंग आ चन्द्र हरे जमातिया ना बेंगलोर ने हयते बुबाग्रा ब बिनि रां बाय खाय बर तिरप्रावा तुबि हायका ए ज बतुइ हायमा न पगै वानसारंने कुचकाने चुकलि खनावै ब बुबाग्रानो एमन कपमान रांनि बागै ब अपमान खायका सिं आबनि बागै सिं सिनि तिप्रा हता फरक आसुखै तंगै मालिया थुइ तंग मालिया चाइ तंग मालिया सिं सिनि असिमना केन्द्रनि सिं जत्त तिप्रासा बुरै चला बुरा बुरै जतनो हंखरिमा हायका तामनि हिंकाय बुबाग्रानो ब आसुक अपमान खायका चन्द्र हरि जमाते नना आं साना मुसंगो नों जदे खमरा तंग हाकाय सिनि असिमना केन्द्र हान्या नुकजाक फदे नना नों अजागानि बेकराइन को नों मालांला
Oi nương, apa hai kai buba karena pemen kai mana patal kenya nương bau husiar kai tong de, nương khamata tong kai, ni police prosecution Tripura busuk tong, to bawa sini asin mak kendro nương, meeting kasa kai pun ada angkno challenge lo. Mereka hambal, cenderung Salman, cenderung Siwo, tanggal 13 Jun 2022, nomor tiari Mayango, BJP ni Jukli bay, BJP ni Uskani bay khaye, aro sini hani bubagra, sini khani bubagra, sini do khani bubagra, bini mangpli sogui, bolot duta kane woi. যে লাচি মা চিন্তা খাইকা আবো অসভ্য জগত কেব আবনো খাও ইয়াসাগি মায়া অনুবাগি তিনি একদম সিমলা কনস্টিটিউন্সিনি অরনি যে ত্রিপুরা আবনো जों কন্ডেম খাইও আবনো তে जों প্রটেস্ট খাইও আবনো जों সেলেঙ্গো আবনো যে ইনস্টিগেট খাইনের যে প্ররোচিত খাইনের সরাই সরাই जों সাইমনো এক নম্বর বিজেপি আরমাগি जों বিজেপি রং সানাই নরক অমহাই দফনো সেকাংনা বাগি ত্রিপুরা সানা অরই পরে খাইনে বাগি কোনো ইনস্টিগেট তা খাইদি প্ররোচনা তা খাই